Baik, ini Wijitan dulu. Atari simi jung, Anandawadi simi, Party IPT, Yud IPT, Long March, Life Heka. आज और simi jung, और जो तो कौन लो, दिनों jung, My Patisha, एक बेलासावल, Long March. जों खालाय फायसा अ लं मास उद्देश्य टिप्रालेनि बागै जों दिनै लं मास खालायो आरो दुइटा शब्द जे कुइसन खायखा जे व्हाट मीन्स ग्रेटर टिप्राले एंड टिप्राले आनि जे बुझि माने ग्रेटर टिप्रालेनि खायखे दिनै हाइला कान्दी बाकर गान्धी उमिला चट्टग्रामে কই একটা গ্রেটার টিপ্রালে आं बुझि एबा आरेकटा टिप्रालेनि खालाय एदिसे आमसाय 7,136 square kilometer. No tui जों किनियो युर आईपीएस स्ट्रोक थेके जों किनियो ओ दो फानि बागै उनिस का जाति गुस्थिनि बागै उनि अस्तित्वनि बागै उनम बरनि खामानिनो गलांनानि बागै जों किनियो लं मार्च खालायो वातैनो वातै हुयासै सातुंनो सातुं हुयावै खालायो आईपीएस के आइडियाले तिनि बिसिंते खालायो ओ दो फानि जब नाहिने तो वान सवो हो सिमिया ए तिनि जों लं मार्च Sini betul kita agak dili kontrol mentor kami kita demand ini bagi jumpalan kelainan, oh do kani bagi jum kini wo IPF tirok samun kelai tunggu. Jadi sini asal kelayu, sini jera sini oh naik tunggu rok, oh tipra hasini borok rok, je kosto long march di joto ni kotin kas, oh kotin kasu jum kini wo गफानि साथे आबं जातिनि साथे जों हिजौ ताहो बखर बेलाय दुख आबोनो बागै आं कयनाय सिने लाइफ नाइ तंनाय रगनो ओ हानि बागै ओ दफानि बागै रगो हायनो बाहादि जखनाय आबोनो गोबातु नांगो नरंनि साजु नां ताबो बनो बाय कैसा साइड नां थांसिबानो सिने नेक्स्ट जेनेरेशन एक दफा एक जाति गोष्ठी रग टिप्रासारक next generation of tadi kaisa drug addict tomani bagai abo ekta ini long mas bisi ta koinai kini projonmoni boroni bobishot belewana ma singsa abo rokna dekhona khainan bagai o dofani bororok o jatini bororok tiprasani jare intellectual bororok sijak mukjalo abo no bondo khainai bagai robo tuno tuba khainai kini जों आईपीएफ नि बिसिंते आबोनो जों बेलाय वानाव सिन भबिष्यत कमाय थांनाय हायनि वानाव माने बिसिंतेनो आं ओ ड्राग एडिक्ट खायनो बांबो हायनो ओ ट्राइनो बां कबंनाय एबं गार्जियन बां कबंनाय निरकनि बसाबोते एबा आनि बंश कमाय थांनाय हायनि जों किन वानाव आईपीएफ नि बदल आईपीएफ नि युथ आईपीएफ नि टिप्रा लेन नानानि बागै खलाय कठिन कासमा खायनो संग्राम बा खायनो आं सानानि मुसुबो आईपीएफ खा कठिन खायनो अब्बा बरो लं मार्च खायमानो बरो रुट ब्लक खायमानो आईपीएफ तिरक किन्तु आं जे बरोनि जे एकुट साइन अब किन्तु बरोनि मेटार बरो 1,500 दै नखानाय 15,000 दै नखानाय बरोनि मेटार अब जानि जा आइडियोलॉजी आलादा आईपीएफ नि आइडियोलॉजी एडिसिएल अपने पिथो कोनांग राज्य खालायनाय एबं आईपीएफ नि आइडियोलॉजी भारतनि पवित्र संविधान 2 एवं 3 नং दानाव सिदा दङ अब संविधान जों आन्दोलन खालायनाय आं संविधान बायदेनो आं कोनो आन्दोलन खालायनाया अब बरनि बेपा